Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो नोंथांमोनखौ आंनि ब्रह्म इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय लोगोफोर नै दिनै मागोनि फिथा देनाय लोगोफोर जोङो फिथा देनो नागिरदों आइजों आंजों बेनिफ्राय जोंहानि सनाबो थांफागोन ना अबे बेनिफ्राय नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आं थांनोसै फिथा देनो जोंहानि बै दंग' बारनानैसो बेनिफ्राय देनाय जायगाया नोंथांमोनाबो थौबावबाय थादो आंजों लोगोसे जोङो दा साइकेलजों थांगोन आइया दंबायखायो हो नाङा गारिजों थांनाया साइकेलजों थांसै जोङो दा साइकेलजों नाय ओरै नाय फनगोन दे फैबाय गोजान दं बैग्रि माखासे सिरिना दङ मोनदों मोजां देला मोजांखौ ला जाबाय दे फैदो मानैल' लादो आयै इसोर माहायदिलाय सान्दुं गोसा बेखैजा जोंनिखैजा खोमसिसि जायगायानो माने गामि गेजेर जाहैबाय नालाय बिनिफ्राय नै बेखैजा दुब्लि बारि गोजा नालाय सान्दुंआनो मालाय नै आराम सायबाय थानो हामदो मोनफैबाय जोङो नै फिथा देनाय लाहानि न'खौ एबार देनोसै र' दिंखियावसो मार गरममोनहाय जा न'खराव गंसे खाबावनांगोन जा न'खरा खाबावनांगोन दिंखि दाखै फिथा जोंहा ना जा न' खान जागोन फख्रिजों माने खाबावबायसो जा न' खाबाय बबाव खागोन सानावलाय मोसौआलाय मोसौ गैयाबा खाफैनो गायफैना होनदोंमोन आनैयाव मोसौ गैयाबा ओरैनो नायसै मा खालाय अरनो रोङाखै 시다 가이나 이거나 Maksudnya apa ya? Maksudnya? Masa? मानोलै साथु देलायनांसिगोनसोलै न'आव थाखानायावनोलै दा मोना देबाय रावबो देनायानो गैया Malah biar biar sampai nanti tu, biar sampai malah mesti naik saja no. Dia balik dah dekang sigen. Ada ha. Budi ajo nani naik bedongan.
आबैया रनानै नायबाय दं जोंहानि आबैया देनो हालानो आखाइ साबायनो दसे देबाय आबैयाबो देनो हायो आं गोसोबा मा देनोहाय फिसौजों देबाय दङ 1200 हरदो नो मा 1200 ट्रेक्टरनोबो 1200 हेपि मागो दमासि लोगोफोर बायसोरनो 5000 हरदो आरो फिथा ओइनो बुरिमुगावनो खिनायखिनि गोथाव बुरिमुगावनो ओइनो फाथैया रुपा दाखालि हाबा दिग फैदोंमोन नो रावबो बेसरा ओरैबायदि मोजां जाबोहांदो नै बारबाथाय पुरा मोजांथार नुगोन आङो थांग्रोनोसै मन्दिर मावनांगौ आंहा मोनाबिलिनि सम जाबाय बेनिफ्राय बिसोर देथ'सिगोन मालाया थाबैनो थांनाय लायना फैनाय लांला आङो नोंखौ होमबा नारें खमला जानो फैथ'बायहाय लोगोफोर आङो माबा आंहा मन्दिर मावनांगौ नालाय बेनिफ्राय आइ मोना बिजावजालिया देबाय दङ ना सना जोंहानिया ओजानो ह साइकेलासो न' बोरैबा थांलाय लांबायहाय गाखोनो गाखोहैथां इयाव दादामोननि न'आव नै जों गामि लावखाथायाव बानायदो बेखौ ओरैबायदि आराम बानायना दोनदो गथ'फोरा मैदेरनि सावगारि जाहाजबो बानायदो साफा बानायखादो मोनागोन नानिया नायनो लेंफैबाय थानायखाय फैबाय अयथासार नायनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर जोबोद आखा फाखा जों गामिनि गथ'फोरा जेरावबो माने बोसोरफ्रोमबो बिदिनो मोनसे नङा मोनसे बिदिनो लुयो उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय मालाय जि फट' खेबजासोयो मानसिफोरा लामाखैजा थांनायफोरा मार फट' खेबलाङो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लोगोफोर